जरापुखुरी बाथौ गौथुमनि सेथि रंजालि बैसागु फोरबो खुंथाया दिनै जोबथा सान 1 मे 2022। उदालगुरि जिल्लानि जरापुखुरी बाथौ गौथुमा साननैनि हाबाफारि लाना सेथि रंजालि बैसागु फोरबो खुंथाय फालिदों। बेनिनो दिनै नैथि जोबथा सान। बे हाबाफारिया फुंनिफ्रायनो बायदि हारिमुआरि रंजाथाइ हाबाफारिफोरजों जोबनानै थाङो। दानिया फै जों बानजाय आफादनि नेहाथारिजों लोगोसे हारिमु बेखेवगिरि बिथां आलासिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायदों खोनासंनि। उदालगुरिनिफ्राय सोरांसार बाग्लारिनि खौरां। बेखौनो बुंगोन जे देग्लाय बे बैसागु खुंथायखौ साननैनि हाबाफारि लानानै खुंथाय जादोंमोन। दिनै नैथि हाबाफारि। बे नैथि हाबाफारियाव गेवलां मोसानाय आरो बैसागो हानजा मोसानाय, जेवजा मोसानाय, खाम दामनाय, सिफुं दामनाय बायदिसिना बादायनाय जादों आरो बेवहाय बाहागोनि लाग्राफोरा बाहागो लादों आरो बेवहाय जों सायख'नानै बान्था होनाय जागोन। जाहाथे बे हारिमु आयदायाव बाहागो लानाय मानसिफ्रा बा मोसाखावरि हानजाफ्रा आरो मेथाइ खनगिरिफ्रा बे हारिमुनि आयदाजों इयुनाव गावनि थांना थानायनि मोनसे राहा लानो हायो। बिनि थाखाय जोङो मोनसे राहा लामा दिन्थिनो हानाय बादि जों सानदों। बाथौ गौथुमनि गिबियावनो गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ साबायखर बावो मुसुगेवलां आरो जोंनि जिथु स्वर्गीयारि जरापुखुरी बाथौ थानसालिनि मिटिङाव थानाय एबा जोंनि बाथौ आनसलिकनि लाइमोन आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो जोंनि बानजाय आफादनि लोगो आंनि आफादगिरि आं गिबियावनो खावलायनो सानो जों थांनाय समफोरावहाय प्राइमारि हिसाबै जों रंजालि बैसागुखौ खुंबोबाय थायोमोन। देग्लाय जोङो थांनाय 2020 मायथाइयाव जोङो सिगा बियाब बाथौनिफ्राय गावस्राना फैनानै आनसलिक जानायलाय देग्लायनिफ्राय जों फार्स्ट बैसागु फोरबोखौ खुंनाय जादों। सेथि रंजालि बैसागु हिसाबै खुंदों। बेवहाय मैयानिफ्राय जोंहा रंजालि बैसागु फोरबो फालिथाया सोलिगासिनो। दिनै जोबथा सान। बेवहाय गासै जोंनि रायजो राजाफोरा मोजां मोननाय अनसायनायजों मोसानाय बादायलायनाय, खाम सिफुं बादायलायनाय गासै बेखौहाय जों इयाव दिनै नुनो मोनो। गोजोननाय मोनदों। खस्थ' खालामनायनि गेजेरजों जोङो खस्थ' खालामनानै एसे एनलाबाबो जों कालेक्सन खालामनानै जों बानजाय आफादा खुंलांनो हानायखौ आं गोजोननाय मोनदों। आं बुंनो गोनाङा नैबे समाव जों आरो नुनो मोनबावदों जोंनि माखासे लाइमोनफोरा जोंनि हारिमुखौ सिबिनायाव माखासे उइक जालांनायखौ जों नुनो मोनो। दा बेयाव नोंथाङा सासे लाइमोन हिसाबै बिनि सायाव मा बुङो? दायो आं बेखौनो बुंनो सानो आंनि गोसोनिफ्राय जों बोसोरफ्रोमबो जुदि बेफोरबायदि जों रंजालि बैसागुआव जुदि जोङो गाजा गोमजायै बे गामिनिफ्राय बे गामि ज' जालायनानै जुदि जों लाइमोनफोरखौ खौसेथि लांनो हायोब्ला भबिष्यतखौ मोजां जागोन होनना आं सानो। जुदि जोङो बेफोरबायदिनो जुदि आनसलिक हिसाब बा प्राइमारि बा गामि हिसाबाव जुदि जोङो बेफोरबायदि रंजालि बैसागुखौ जों खुंनो हायाब्ला जों भबिष्यत जों जिथु जोंनि हारिमु बेखौहाय जों फोथांना लाखिनायाव जों एसे गोब्राब जागोन होनना आं सानो आरो। बेखायनो जोङो मा खालामनांगौ, जों गासै गामिनि लाइमोन जायखिजाया गामिनिफ्राय माने एसे बेकवार्ड थानाय गामि, बेफोर गामिनिफ्राय जोङो किसुमान लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लाबोनानै जोंनि आनसलिकआव एसे लोगो जाफानानै जोङो किसुमान खामानिफोरखौ मावलांनो हागोन आं बेखौ सानो। जुदि जों बेफोर खामानिखौ मावलाङाब्ला